बाक्सानि माद्रिजरायाव 62 बोसोरारि श्री श्री गणेश फुजाखौ गाजा गोमजायै फालिदों। बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफ्राव फालिनाय बादिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय माद्रिजरायावबो दिनैनिफ्राय जागायजेनदों 62 बोसोरारि श्री श्री गणेश फुजा। दिनैनिफ्राय जागायजेननाय 62 बोसोरारि श्री श्री गणेश फुजाया 26 आरो 27 खालारसिम मेहेरगोनां हाबाफारिजों सोलिबाय थागोन। श्री श्री गणेश फुजानि जागायजेननायाव गिबि हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै एमसिएलए जय मुसाहारिया बाहागो लानानै गणेश मन्दिरनि दरखंखौ बेखेवनानै होयो। बेनि उनावनो आलारि साथि फोजोंनाय, मुसुखा थिसननाय, सानजा उजान बासबारिनि नाम हान्जानि नाम खननाय आरो बेलासिनि 12:30 रिंगायाव हौवासा हिन्जावसाफोरनि गेलेनाय आयदाखौ खुंफुङो। दिनै मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय मोसानाय बादायलायनायबो लानाय जादों। बेबादिनो गाबोन नैथि सानावनो माखासे हाबाफारिफोरखौ खुंनाय जागोन आरो मोनाबिलिनि 8 रिंगायाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मनि मेथाइ रोजाबनाय जागोन। लोगोसेनो जोबथा सानखालि हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि अजय तिर्कीखौ हांख्रायनानै लाबोनाय जागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। बे समाव दंफैयो आङो माद्लिजरा गामियाव। बिटिआरआव गोबां ओनसोलफोरावनो दाब दाब जायगायाव जों गणेश फोरबो फालिथायखौ जोङो नुनो मोनो। थिग बेबायदिनो माद्लिजरा गामियावबो श्री श्री गणेश फोरबो फालिथाय बिथांमोना 51थि श्री श्री गणेश फोरबो फालिथायखौ सानथामनि हाबाफारिजों मेहेरै गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो जोङो बिथांमोनाव बेनि सोमोन्दै माखासे आफादनिफ्राय जोङो श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथायनि सोमोन्दै जों बिथां नमस्कार दादा। नमस्कार, मोर नाम सुसेन गोवाला। श्री श्री गणेश पूजा আগন্তুক দিনৰ দৰে এইবেলিও আমি 3 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে পূজা আৰম্ভ কৰিছোঁ। আজি সন্ধিয়া সাংস্কৃতিক সন্ধিয়া আছে, একক নৃত্য প্ৰতিযোগিতা। नोंगौ बिथा माखासे खोथा फोरमायना होबाय। बे समाव आरो दंबायो नोंथांमोना दिनैहाय श्री श्री गणेश फोरबो फालिथायनि हाबाफारि लादों। बे समाव नोंथाङा मा फोरमायो? आं दा गामिनि जानानै कमिटिनि जानानै बेखौनो हांख्रायो, जिहेथु जोंनि फुजा जिखिनि फालिथाया मोजाङै मोजां जाना थाङो, जाहाथे जोङो फैगौआवबो जों बिदिनो मोजाङै मोजां खालामलांनो हायो। बयबो पाब्लिक बा गासै रायजो राजायानो योगदान होदों जोंनि जे श्री श्री गणेश फुजा फालिनायाव। जों बिदिनो दा खुंलांबाय थानो हाथों होननानै जोङो बेखौ जों नेम खालामनाय सानथामनि हाबाफारि लानानै जोङो खालामनाय जादों आरो। थांनाय बोसोराव माबायदिहाय खुंफुंदोंमोन नोंथांमोना? थांनाय बोसोराव जों एसे फिसायैनो एगारदोंमोन। सानबेसेयाव थांनाय बोसोराव? ओरैनो साननै नागाल। औ, कार्य साननैल' लादोंमोन। देग्लाय माने सल' खनगिरिबो फैगोन। देग्लाय जोंनाव दिनैनि फार्स्ट उद्बोधन हिसाबै कम्पिटिसन बादायलायनाय दं, मोसानाय। आरो नेक्स्ट गाबोन 26 तारिखआव जोङो लादों सार बिग्राय ब्रह्म, आरो बिनि नेक्स्ट 27 तारिखआव जोंहा दङ अजय तिर्की बागानबारानि आदिबासि। फुंनि समाव बेखेवगिरि हिसाबै सोर बाहागो लाफैदों नालाय? फुंनि समाव बेखेवगिरि हिसाबै समष्टिनिनो सालबारि समष्टिनिनो एमसिएलए सार जय मुसाहारि सारा उद्बोधन खालामफैनाय जादों। जोंनि जितु मन्दिराव फिथा सफैनाय जादों। मोजाङै मोजां सलायलांदों बेयावबो। नोंगौ आरो लोगोसे दंबायो फुजा कमिटिनिनो नेहाथारि बिथाङाबो जों बेनि सोमोन्दै माखासे खोथा नमस्कार। হয় নমস্কাৰ। আমি আগন্তুক বৰ্ষৰ দৰে এইবেলিও আমি 51তম বাৰ্ষিক শ্ৰী শ্ৰী গণেশ পূজাৰ আয়োজন কৰিছোঁ। আজি আমাৰ ৰাতিপুৱা প্ৰথমতে আমাৰ মন্দিৰৰ দুৱাৰ মুকলি আছিল। তাতে আমাৰ উপস্থিত আছিল 21 নং শালবাৰী সমষ্টিৰ এমচিএলএ জয় মুসাহাৰি ডাঙৰীয়া। তাৰপিছত আমাৰ ভাগৱত পাঠ গ'ল, তাৰপিছত আমাৰ নাম পাৰ্টি গ'ল। এতিয়া আমাৰ আৰজ পাৰ্টি চলি আছে আৰু সন্ধিয়া আমি একক নৃত্য প্ৰতিযোগিতাৰ আয়োজন কৰিছোঁ। তাৰপিছত অহাকালি আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়া থাকিব। সাংস্কৃতিক সন্ধিয়াত বিশেষ আকৰ্ষণ হিচাপে থাকিব কোকৰাঝাৰৰ পৰা বিগ্ৰায় ব্ৰহ্ম। আৰু নেক্সট 27/1/2023 তাৰিখে থাকিব আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়া। সাংস্কৃতিক সন্ধিয়াত বিশেষ আকৰ্ষণ হিচাপে থাকিব বাগানপাৰাৰ পৰা আমাৰ অজয় তিৰ্কী। এইখিনি আমাৰ 3 দিন কাৰ্যসূচী। ৰাইজক কি আহ্বান জনাব? ৰাইজক এনেকৈ আৰু আগন্তুক এনেকৈ চলি যাওক মোৰ সেই কামনা। আৰু যাতে আগন্তুক আজি এইবাৰ 3 দিন হৈছে, বছৰ 6 দিন হওক,
সকলোৱে আশীৰ্বাদ কৰক যাতে সদায় আমি সুকলমে যাই থাকিব পাৰোঁ, সেয়ে মোৰ কামনা। এইটো এটা গাঁৱত না বেলেগ এইটো এটা গাঁও। আমাৰ ইয়াতে 3টা জাতি আছে, আদিবাসী, বড়ো, আছামিছ আছে, একেলগে। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय बिथांमोननि 57थि श्री श्री गणेश फोरबो फालिथाय मादलिजरा गामियाव सानथामनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजा खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो फुंबिलि समाव एबा दिनै गिबि सान बा सेथि सानाव गाहाय लांगोना बा श्री श्री गणेश मन्दिरखौ बेखेवगिरि हिसाबै सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारि बिथाङा फिथा गोजा हासनानै बेखेवना होफैदों होननानै बुंदों। आरो लोगोसे गाबोननि समाव माखासे मोनाबिलि समाव मेथाइ खनगिरि बिग्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै फोरमायना होदों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।